लिव एंड लेट लिव बड'फानि आदर्शजों सोलिग्रा व्यक्ति निखिल बर' छात्र घन्टानि समावहाय बिथाङा खामानि मावबोदोंमोन होननानै बुंदों। बिथाङा बुंबावदों बेयो अपोजिशननि षड़यन्त्र। दा बेखौ बाद दोनथ'नानै जोंहा माहारियारि आफादनि आफादगिरिया मा खालामदों? बिथाङा बावैसो फिन खनसे आरोबाव माहारियारि आफादखौ सामलायनो थाखाय दायित्व बा बे भारखौहाय रुजुनफिनबाय। अब्ला बिथाङा सोरनि अर्डारखौ नेनानै दं? बिथाङा मानि थाखाय सिरि? नैबे स्क्रिनाव नुनाय सावगारिया बे दिनैनि जाथाय। जिहेतु नैबेनि फारसे सोरखौ मा बुंनांगौ जोंनि दैदेनगिरिफोरा नुवाखै ना खोनायाखै ना बेनि फारसे अबगत गैया। आं मोनसे फिल्मावसो नुदोंमोन साउथ मुभियावहाय सरकारजों लोगोसे सानैसो माने उद्यगपति बिजनेसमेन बिथांमोननि गेजेरावहाय माखासे एग्रिमेन्ट जायो बा कमप्रमाइज जायो। बिथांमोनाहाय जायगा नागिरनानै मोना बै बिजनेसखौहाय स्टार्टआप खालामनो सेटआप खालामनो। बेनिफ्राय मोनसे हाजोआरि जायगा बा लांदां जायगा जेरावहाय संखिया खम नैबेबायदि जायगा लानानै बिथांमोनाहाय खम रेटआव मोननाय सुजुगखौ नायनानै बिथांमोना बेवहाय जबरदस्ति गायसनफैयो। नाथाय बे एरिया एक्चुअलि थिक दा जेरै जोंनि बायदि अबस्था जानानै दङ 6 शिड्युल ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बा आदिबासिफोर थाग्रा बा जों बर'फोर खिलन्जिया जायखौ होनो थागिबिफोरनि ओनसोल। बेवहाय बिथांमोना रायजो राजानि उइलिंनेसनि बिपरित माने बेनि उल्थायै बिथांमोना बिदि खामानिखौ मावो। बायदिसिना लब होयो आखाइ खरस जेरै जोंहा मानब गेदेर प्रमद बर' सारा बुंदोंमोन बावैसो सिगां कम्पेनसेसन मोनगोन बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। नाथाय खोथाया दिनै बिथाङा बुंदों जे लिव एन्ड लेट लिभ। बेनि अर्थआ मा बुजायो? दिनै जायखौ लानानै बड'फाजों लोगोसे बड'फानि उनाव जिमाननाखि दैदेनगिरि बा बेनि सिगां गासिबनिबो मिशन बा जोंनि टारगेट बा जोंनि जि सेक्रिफाइस खालामबोनायानो जाहैबाय लेन्डनि थाखाय जोङो जुद्ध नांदोंमोन। जोंनि आइडेन्टिटिनि थाखाय जों जुद्ध नांदोंमोन। दिनै जोंनि लेन्ड बा जोंनि जि इस्यु बे सुस्रां जाबाय नामा? जे दिनै जोङो एफान गिदिर मा होनो बेखौ धामि 3000निबो बांसिन हाखौहाय जोङो फैसानि थाखाय हगारनो नागिरदों माने फाननो नागिरदों। दिनै हा फाट्टा बायदिसिना राननाय रानिनि दावराव जायो। दिनै जोंनि ओनसोलाव माइरं संख्रिनि संख्रि बानलुनि समखौहाय बोरै बारहोलांगोन? दिनै ओंखाम बोथिसेखौ बोरै मोनजागोन? बबेहाय न' लुगोन? बबेहाय थागोन? ना गाबोन होस्रांफिनलायगोन? नै बेफोरबायदि मोनसे सिटुएसन सोलिगासिनो दं। आচ্ছা भिडिअखौ नायग्रोनि। आङो नोंथांमोननो फार्स्टनिफ्राय दिन्थिलांनोसै। কিভাবে কৈছে মই নাজানো, কিন্তু নৰ্মেলি আমি বড়োফাৰ আদৰ্শ বুলি কম যে বড়োফাৰ আদৰ্শ বুলি ক'লে লিভ এণ্ড লেট লিভ। বড়োফাৰ আদৰ্শ লৈ পেলাই কাম কৰাৰ কথাটো আমি সকলোকে এনকাৰেজ কৰোঁ। কাৰণ বড়োফা এই অঞ্চলৰ ন্যায়ৰ কাৰণে, এই অঞ্চলৰ অধিকাৰৰ কাৰণে, এই অঞ্চলত বসবাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ সাংবিধানিক অধিকাৰৰ কাৰণে কাম কৰিছিলে। बिथाङा बुंदों बे जायगानि थागिरि बिथांमोननि अधिकारनि थाखाय खामानि मावदोंमोन। बिथाङा बुंदों संबिधानिक जि मर्यादा जि आयेनाव दङ थिग बेबायदि थामोनथानि थाखाय खामानि मावदोंमोन। दिनै बिथाङा बबे आयेन बबे थामोनथानि बा बबे गोहोजों दिनै गावनि उइलिंनेसखौल' प्रायरिटि होनानै रायजो राजानि
विलिंनेसनि फारसे जोगारनाया बे बबेसिमहालागै जुक्ति दिनै पर्बतजरा बासबारि ओनसोलनिल' नङा दिनै रायजोफ्रा मानो सिरि दिनै नैबे नुनाय बेक्तिया ओरैबायदि मिहि मिहियै रायजो राजाखौहाय जावगासिनो दङ नैबे खोथानि फारसे नोंथांमोना एसे सिन्था खालामना नायदोंना बिथांनि बुंनाया नोंगौ गोदै बिथाङा जोबोद सहज सरलै खोथाफोरखौहाय बुंनो रोंगौ फाखायनो रोंगौ फिदिंनो रोंगौ दा बिदि होननानै बिथांजों गोदावफानाया जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां जुक्ति गोनां दिनै बासबारि पर्बतजरा ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाखिनि अयथासारखौ भुगिनांगासिनो दङ जे बिथांमोननि नाङा नाङा होनसेयावबो दिनै पुलिस प्रशासननि गोहोखौ मिस इउज खालामनानै बिथाङा जर जबरदस्ति बिथांमोननिफ्राय हाखौ सेनो नागिरदों बा अफिसियेलि बिथांमोना मा फोसावनो नागिरदों बिथांमोननिफ्राय एनअसि लानो नागिरदों किन्तु बिथांमोना रोखा फोरमायदों बेयावहाय सोरबा दावराव देख्रेब नार्जारि आयं सोरबा प्रमिला रानी बायद' सोरबा अपोजिशननि लिडारखौ जों नुवाखै बेवहाय थोंजोङै रायजो राजाफोरा गावसोरनि दुखुखौ फोरमायदों बिथांमोननि फारसे जानाय अयथासारखौ बिथांमोना फोसावदों नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायखांनायनि उनावबो जुदि देहायाव नाङाब्ला बेनि फारसे आवाज दैखांनो रोङाब्ला अब्ला नैबे गोदै गोदै बुंग्रा सालाय फिदिं फिदिं भाषा सोलाय सोलाय रायलायग्रा बिथाङा बड'फानि आदर्शजों सोलिग्रा बेक्ति ना बिथांनि आदर्शनि उल्था बिपरित खोथाजोंल' बिथांमोना दिनै खामानि मावगासिनो दं आरो मोनसे खोथा बुंबावनो सानदों आङो दाख्लै बावैसो माहारियारि आफादखौ सामलायगोन होननानै भारखौ जिथु रुजुनफिननाय आफादगिरि बिथाङा बहाथो सिरि गोमानानै थाखो दिनै बिथाङा रायजो राजानि मोनसे माहारियारि आफादनि दायित्वखौ लादों जेला दिनै रायजो राजानि खस्थ'खौ नुनानै खोनानानै दिनै सोरनि इसाराजोंहाय बिथाङा गिदिंगासिनो दङ दिनै बुङा सानब्लाबो नैफोर जाथायखौ नुनानै बुंनांगौ बाध्य जायो दिनै सोरबा लिडार थांनानैहाय बावहाय इनिशियेटिभ लानानै जुदि बे रायजोनि सहाय खालामहैब्लाबो बिथांमोना बेखौ दिनै इलेक्शननि थाखाय मोनसे प्रपेगेन्डा सालायदों होननानै बुङो नायनो बाब्लाबो नायनांगोन बिथाङा मा बुंदों जोङो बेखौ जोबजासिम नायलांनो আৰু সকলো জনগোষ্ঠীক লৈ অহিংসা নীতিৰে কাম কৰিছিলে গতিকে আজি আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাত বহুত দিন ময়ো কাম কৰি আহিছোঁ তেখেতৰ আদৰ্শটো আমি বুজি পাওঁ আৰু সেইকাৰণে আজিৰ সময়ত সবে একচেপ্ট কৰিছে যে जोंनि हाखौ लानो सेखौनो फैलायबाय आदानि कम्पानिया ओरैबायदि पुलिसफ्राबो बर' नंगौना नङा जाखो बर'जों बर' बयबो गावबागाव बिमा मासेनिनो बिफा मासेनिनो फिसा जानानै बयबोथ' लोगो लानांगौना हरना होबाबो माबायदि पुलिस लानानै दोनहरनो नागिरनाय खामान्ड'बो पुलिसखौ पुलिस ओरैबो ओरैबो गारि दं मेरला पुलिस नङा खामान्ड'बो लाना फैबावदों नै खामान्ड' बहायथ' रावबो लिडारखौ नुवाखै माबायदि नायदो होननानै हायो बर' जानानैहाय माने एसामिसजों रायलायदों बिथाङा दिनै आनअफिसियेलिसो जागोन बियो आयेननि खुनु आयेनावथ' बेबायदि गैया जे जर जबरदस्ति सोरनिबा गोसो गैयैनि फारसे जर जबरदस्ति जुलुम खालामनाया बेयो एकदमबारे आयेननि बेरेखा दा बेवहाय आयेनखौहाय रैखाथि होग्रा बिथांमोनानो जुदि आयेनखौ उल्लंघन खालामनानै रायजो राजाफोरखौहाय नाङा हरा होनसेयावबो बिथांमोननि गोसो गैयैयावबो जाबसिना होनाया बे बहानि जुक्ति जाखो बहानि आदर्श जाखो आरो बहानि बिथांमोननि भाषा खुगाजों बुंनाय बाथ्राफ्रा दिनै मोनसेबो रज'वाखै दिनै गासिबो नंखाय नैबेनो प्रमाण होयो
बुथारदों नायदो नै पाब्लिकखौ हनै हनै नायदो खोनादोंना नाला गेला सासेखौ स' बे जोबोद मोनसे गाज्रि नुथाय बेबायदि जानाङामोन दिनै जाय बिथांमोननि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै बिथांमोना दिनै गादियाव जनानै एसियाव जनानै दिनै गिदिर गिदिर खोथा बुंबा जानाय नङा दिनै रायजो राजाफोरा दिनै मा जेंनाजों भुगिगासिनो दङ बेखौ बुजिनो नाजाग्रो दिनै जाय जिनिसखौ बिथांमोना दिनै नाङा होननानै बुंसेयावबो नोंथांमोना मानि थाखाय जर जबरदस्ति एक्चुअलि बे खोथाखौनो हमनो हायाखै आरो माबायदि पलिटिक्स खालामबावगोन बिथाङा 5 बोसोरावनो एथ'ग्राब हुलुस थुलुस बिथाङा दिनै सोरनिबा नारसिननायजों ना बिथाङा गोसो जानानै बेफोरबायदि खामानिफोरखौहाय मावगासिनो दङ आसुरित आरो जिखुनु दा बासबारि पर्बतजरा ओनसोलनिल' रायजो राजाफोरनि थाखाय नङा बिटिसि बासि हिसाबै बर'फोर हिसाबै मालाबा बेफोरबायदि जेंनाया नोंजोंबो आंजोंबो जागोन बेनिखायनो नैबेनि फारसे बयबो आवाज दैखां दिनै UPPLनि जि स्ट्रेटेजि जि पलिसि बे थारैनो जोबोद मुगैथावना आरो जों नुबाय बे 5 बोसोराव बिथांमोननि अभिगथा बेसेबां दं आरो गैया बिथांमोना खुगाजों जोबोद एक्सपिरियेन्सड खुगाजों जोबोद बाथ्रा बुंनो हादों किन्तु प्रेक्टिकल महराव नैबेफोरबायदि थासारिखौ जोङो दिनै नुगासिनो दङ कमेन्ट्सखौहाय आसा खालामबाय रायजो नोंथांमोन कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर दिनै बिथांमोननि अयथासारनि फारसे माबायदि राहा लानाया गाहाम जागोन